जोंनि NLFB आफादनि भाइस प्रेसिडेन्ट बि बक' बिथाङा जे जोंनि आफादनिफ्राय एरख'जाबाय, डिसार्ज होजाबाय, बेनि बेलायाव आं माखासे रायजो राजाफोरनो मोनथिहोहरनो सानदों। बिथाङा जोंनि बे NLFB आफादा जेब्ला हाग्रायाव थांफिनदोंमोन, हाग्रायाव जों थांफिननानै जोङो सिसफायाराव जों फैनो गोनां जादोंमोन। बे फैनाय समाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय समाव बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन जे जेलाव थानाय NDFB नि फाउन्डार प्रेसिडेन्ट गियारनाब्ला सार बिथांमोनखौ बरननांगौ होननानै बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावदोंमोन। दिनै बिथांनि बे फोसावनाया नंखाय होननानै जों दिनै मिथिनो मोनदों। मानोना दाख्लै बरमानि बरपेटा बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोंहा मोनसे NLFB आफादनि काउन्सिल मिटिं जादोंमोन। बिथाङा बे समाव स्वयं गावनि खुगाजोंनो बिथाङा बुंदोंमोन, बै समाव जों हाग्रानिफ्राय ओंखारबोजेननायाव रायजो राजानि सापर्ट मोननो थाखाय, रायजो राजानि अननाय मोननो थाखाय बे बाथ्राखौ नाब्ला सारनि खोथाखौ ओरैनो खुगायावसो लाफ्लानो गोनां जादोंमोन होननानै बिथाङा बे काउन्सिल मिटिङाव रोखायै बुंदों। आरो बेयाव थानाय जोंनि दैदेनगिरि माखासे काउन्सिलनि बिथांमोना बेखौ रोखायै बुंनो हागोन। मानोना बे नाब्ला सारखौ बख'नांगौ होननानै बुंनाय रावा जों ओरैनोसो बुंदोंमोन, जोंनि थांखिया बे नङा होननानै बिथाङा रोखायै बे काउन्सिल मिटिङाव बुंनाय जादों। बेखौनो आं रायजो राजा साफ्रोम नायगिरि बिथांमोननिसिम फोसावहरनाय जाबाय। दा बिथांखौ जिहेथु बख'नाङा। दा जोंनि कनस्टिटिउसन जिथु जोंनि संबिधान, जोंनि आफादनि जिथु माबायाव बेखौ बख'नाङा होननानै जोंहा लिरनाय गैया। मानोना बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बर' हारिखौ बेंनानै लाबोनाय, बर' हारिखौ रैखाथि होबोनाय, मोनसे समाव बर'आ गैलामोन, गादब जाबायमोन, सोबख' जाबायमोन, नासय जाबायमोन, जोबस्रांनायनि लामायाव फैबायमोन। बे समाव जोंनि नाब्ला सार एबा रन्जन दैमारि सार बिथाङा मोनसे हाथियार हमनानै सोमावसारग्रा हान्जाखौ बिथाङा जोनोम होदोंमोन। बे समनिफ्राय रैखाथि होबोदोंमोन बर' हारिखौ। दिनै बिथांबायदिखौ बिथाङा जेबो बिथांनि सायाव गोथौयै सिन्था खालामालाबानो दिनै बिथाङा गावनि सार्थनि लाबालाबनि थाखाय बे बाथ्राखौ बुंबोदोंमोन। बिथाङा बेबायदि बुंनाय समाव NLFB आफादनिफ्राय जेबो हेंथा होआखैमोन? बेबायदि बिथाङा जि नाब्ला सारनि खोथाखौ बुंदोंमोन जे बिथांमोनखौ बरननायनि थांखि गैया होननानै, बेवहाय जोंनिफ्राय गोबाङानो सिन्था खालामदोंमोन। बेथ' माब्लाबाबो जानो हाया होननानै गोबां सावरायलायदों। मानोना जोङो हाग्रानिफ्राय फैजेननाय समनिफ्रायनो जिहेथु जों BTR accord खालामदों, सान्थिनि सुक्ति होननानै जों गोबाङानो मिथियो, नाथाय सान्थिनि सुक्तिया नङा एबा जायाखै होननानै जों सानदों। मानोना सासे सिगनेटरि सुक्तिकारि रन्जन दैमारि सार बिथाङा गनांगौमोन, जिहेथु सुक्ति खालामखांबाय, सुक्ति खालामखांनानैबो बिथाङा जेलाव थाफिननो गोनां जादों। जों बेखौ गोबाङैनो दुखु मोनदों। आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो जोंनि मावथि लोगोफोर दिनैसिमबो जेलाव दङ। जों बिनि सायाव गोथौयै सावरायदों। बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हायाब्ला जों माब्लाबाबो जोङो जिरायनानै थानाय जानाय नङा होननानै काउन्सिलाव जोङो सावरायलायदों। बिथिं जोंहा माखासे मावनो गोनां सिमा बारायनायनि खोथा, बे बाथ्राखौबो जोङो सावरायदों। मुंख्लं न'खरफोर बिथांमोना दिनैसिम अनसुंथाइ मोनगोन होननानै आसा खालामनानै दं। दिनैसिम बेखौबो सरकारा मावफुंनानै होआखै। दिनै बैफोर समायसाया समायसायैनो दं, समाधान जानायखौ जों नुनो मोनाखै। बिनि थाखाय जों NLFB आफादनि काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोनजों गासैबो जमायै जों सावरायलायनानै जों गोरायै गोख्रोंसिन आरो मावलांगोन होननानै जोङो मोनसे थांखि लानाय जादों।